आं गिबियावनो आदा मार्जिदनि जे रुंसारि जालांनाय आदा मार्जिदनि जिउमाया जेन' सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो इसोरा बेखौ आलो गोजोनै लाखियो बेखौ आङो इसोरनाव आरज गाबग्रोबाय। आदा मार्जिदा बे दिनैनिल' ससियेल वार्कार नङा, गोदो जोंहा एबसुआ जेला आन्दलन खालामदोंमोन बे टाइमावबो बिथाङा एबसुनि सासे आन्दलनखारि बादि माने सोद्रोमा जानानै गोबां बाहागो लाबोदोंमोन बिथाङा। आरो बिथाङा जों जेला एबसुनि आन्दलन खालामो बे समाव जोंजोंनो अदब प्रद माने थाफानानै खामानि मावबोदों। दा बिथाङा गोदोनिफ्रायनो बे समाजनि खामानि मावनाय माने बेयाव लोब्बा दंबोयो। दा बिथांनि रुंसारि जालांनायाव जोंहा ओनसोला इसेबाबो खहा दं आरोखि। मा बेमार जानानै रुंसारि जादों नोंथाङा मिथिनाय? आंनि मिथिनायावथ' आंबो मानसिफोरनिफ्राय मिथिनायसो जाहैबाय जे गिर्जानि मिटिं दंमोन बिथांमोनहा सेदिनखालि। बे गिर्जानि मिटिं खालामखांनायनि परे बिथाङा हयथ' गोबादों। बे गोबानायनि परेनो बिथाङा एसे गोब्राब जादों। गोब्राब जानायनि परे जिनिसा स्ट्रक बादि जाहैबाय आरोखि। स्ट्रक बादि जानानैनो बिथांनि दिनैनि नैबे रुंसारि जानायनि जाहोन। आरो बिथाङा माने समाजनि थाखाय बे जाथि बिसार खालामनानै बबेबा बर' जाथि, बबेबा राजबंशी, बबेबा बेंगलि, बबेबा मुस्लिम बे रोखोम बिथाङा खुनु पार्टिखौ लायामोन, डिफारेन्सखौ लायामोन। बिथाङा गासिबो हारिनि थाखायनो बिथाङा गाव जेखिनि हायो बिथाङा हेफाजाब होयोमोन। आरो बुंनो थाङोबा नैबे ओनसोलाव बे बाजुगाव जारागुरि ओनसोलाव बिथांनि गोबां अबदान दं। खारन बिथाङा ससियेल वार्कल' नङा, बेजों लोगोसे जे एडुकेसन आयदायावबो बिथाङा मुं दङ। खारन बिथाङा बे बेकवार्ड ओनसोलाव गंसे कलेज गायसनलांनो हाबाय। दा बिथांनि कलेज गायसनलांनायाव हयथ' जोंनि गोरिब फरायसाफ्रा खाथियावनो फरायनायनि सुजुग सुबिदाखौ मोनदों। आरो बेथिङैबो बिथांनि अबदान दङ। आरो गुबुन जौगानाय बिथिङावबो बिथांनि गोरिब मानसिफोरनि सायाव गोबां अबदान दं। दा बिथाङा रावखौबो मुगैया मुजुवा, बयखौबो जेन' डेभेलप जायो, उन्नति जायो बेखौल' बिथाङा सिन्था खालामोमोन। आंनि मिन्थिनायाव बिथाङा मथा मथि मोजां सासे जोंनि समाज सिबियारिमोन आरोखि। जोबोद दुखुनि खौरां। दहाय फुङाव जों खौरांखौ मोनदों। जिहेतु सासे बिजनेसमेन, मोजां जोंनि बर'नि सासे मोजां बिजनेसमेन, बिथांखौ मिन्थियै रावबो गैया। थांनाय समनिफ्राय बिथाङा गावनि जे बेरामजों जुजिनानै हस्पिटालाव थांनाय मोनायावहाय रुंसारि जादों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय टिम मोनसे जों दावबायफैदों। आरो बिथांनि जे न'खर जे दुखुनि सम बेवहाय जों बाहागोदारि जाफैदों। दा आफा आनान गसाइना बेखौनो आरज गाबो बिथांनि जे जिउ सोलेर सोरगोआव आलो गोजोनै थायो, जायगा मोनो। आरो इयुनावहाय जोंहा गोबां माने दुखु आरो माखासे खहा जाबाय। बिथांमोन बायदि मोजां बिजनेसमेना रुंसारि जानायावहाय जों हारिया गोबां खहा। जेखियानो जाया मानो बयहाबो मोनसे सम आरो बेबायदि थांनांगौ सम जायो। दा दिनैनि जे दुखुनि बाहागोदारि जानायावहाय जों जिल्ला एबसुनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। आरो न'खरनिसिमबो जोङो दुखु फोरमायदों। आरो बिथांनि जे न'खरनि बाहागोदारि बयबो जाहाथे जोंनि जे मोजां सासे बिजनेसमेन बा मार्जिद बसुमतारी मानगोनां बिथांखौ बिदाय होनायावहाय जोङो रायजो राजा मानगोनां बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं सासे बिबानगिरि हिसाबै जोङो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायबाय। बिथांनि जिउ सोलेरा अराय आलो गोजोनै थाहैथों बेखौ जों इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। गोजोन्थों।